Funny, hi, hello, good evening. Good morning, same to you. Good evening, Funny. Thank you so much. Angni live so winner थाखाय. दहाय नोंनियाव आङो माबायावसो दंमोन दे गारियावसो दंमोन. Like don't thank you so much. गारि गाखोनाया एसे उसुबिदा जादों होनबाबो हरबाय थानाय जादों आरो. दाबसेयावसो थांदोंमोन आं. गिदिंलायबायसो नामाब्रा मा सिखारदिया. Thank you so much, Aish. बसुमतारी सौहैनो हाबाय जोंहा लाइक डाउन थेंक इउ सो माच. गिदिंखोना माखो गल गल जादों नामा? Thank you so much. Aish on opani on. Opani. Opani on, opani on. Opani on, thank you so much. On. Like nih jangan. On, thank you so much, Aish. मैयाना 9 मोनदों दे आंना खुनुरुखुम. बेल' बुरजासिन बेनो बांसिन मोननाय जाबाय दे. Like done, thank you so much. यार सफैनो हाबाय जोंहा. हेलौ नो. Like done, thank you so much. आरो आंनि लाइभ स्ट्रिमा सफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर. हेलौ नो. यार अन. बोरै जाखो मारै जिर' खिथाबाय थाखो दे. साथाम दं मानसिया ओमफ्राय. Good evening all friends. Same to you. Aish. आं on दे. Thank you जेबो नङा दे. खामानि दंबा मावनो ला दे. On दोननानै. Yaar on. Opani on. Yaar on. Opani on, yaar on. Yaar on. On, yaar on. दा सासेल' सिखारदों. फाग्ला जाखोना माखो दिनै नेटआलाय माबायालाय एमबिआलाय. बिबि ब्लग सफैनो हाबाय जोंहा. हाय. Hey, yo, ayo, मा जाखो यार अन जोंहा. लाइक डन थेंक इउ सो माच जोंहा. बिबि ब्लग थेंक इउ आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर नोंथांनिसिमबो. हेल' बिबि होनो जोंहा यारा गैया. यो ओइ यो यो. On दे. खालाम थाबाय आं. On दे. खामानि थांबाय दं आं. अके दे जेबो नङा. ओमफ्राय जोंहा यार अन, ओइस अन, बिबि अन.
यार आबो ओइ यो यो नो सानैल' दङ बोरै जाखो नैसो जाबाय आं अन आथिं आखाइ सुनि आतसा दे सानैया बबाव बिरलांखो वा साथाम फैबाय साथाम दङमोनहाय होननायसो जानोसै सोरनाव बिरलांखोलै सोरलाय ओइस अन आंनासो गल गल जाखोना माखोब्रा नेटालाय बिदिनो प्रब्लेम जाबाय थाखादोंबो दे नेटानो Baby block on. Thank you so much. जोंहा HB ब्लक 10K हेलौ हेलौ लाइक डाउन थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आरो आंनि बेयाव बाहागो लाफैनो हानायखाय जोबोर जोबोर साबायखर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो जोंहा ओइस अन थेंक इउ स' माच You're on. You're on. Thank you. You're live. Just be on. You're on. Thank you so much. Just be on. You're on. Be on. Just be on. Be on. Thank you so much. नारजि ओंख्रि फैयाखै दिनै खारै ओंख्रिया फैयाखै दिनै जोंहा माबा अन ओइस अन slowly baru loud you are on ada मा होनदों
मोनसे खोथा सोंनो मा खोथा दे सोंलाय बिबियन थेंक इउ सो माच नों मा होनदोंथाय नों मा होनखो नों थोनाय हाबा जानाय मा जाखो जानाय ना मा होनदों नायना हाबा जानाय वा है जोंना गोसोथोलायनायसोलै बेखौसो सोंदों आरो जानाय नङा नोंसोर जेरै आंबो एरैसो नों हिनजावखौ गोसो थोनाय हाबा जानाय ना नायना हाबा जानाय दं खिथाखाबायना आङो गोसोथोलायनायसो होननानै बा बेसे मा होनो बा बेसे गोथौ गोसथोलाय गोबाव ना मा होनसोखो गोबाव गोसोथोनाय 6 माससोल' जादों खोमा थालिराव बायखोनांगौ बेबियन जोंहा अन बेबियन माबा होनदों जोंहा माबानिखौ बावहरबावबायसो बावनानै ओइस अन ओमफ्राय नेट प्रब्लेम लै आंना अके जेबो नङा दे बयनाबो बिदिनो जायो ओमफ्राय बिबि अन ओमफ्राय जोंहा माबाया ओइस बि आव लगा अन बाजैखौ लाबो खुमानो बाजैखौ लाबो खुमानायना मा होनदों रायलायना लायनाय मा होनबावनो है लांफैदोंलां फैयाखै गावनो हरमालाय फैबाय लांबाय थांबाय ब्लदनो आं बेखौ रायलायलाबाय लेंहरदों नालाय लांबायदों आं दाबो हाबा जाबावासोमोन जामबिलाय सेंग्रासो थागौमोन आं इउटुबार जानानै ना इउटुबारा आंना आं सिगांनिफ्रायनो टारगेटखामोनलै ओमफ्राय मबाइल लानो हायियावसो आं बे समाव खामायनो बारा माबायामोन ना जेरावबो खारनाय गैया मबाइल लानो हाया आं सिगांनिफ्रायनो आफसुसखा आरोखि जामबिलाय गोसो थोनाय समाव बाजैनो मा होनदों बायना हरनायमोन नोंलाय लागावबाय माखौ सोङोब्रा जेबो हराखैलै आं
जेबो हराखै आं खालि रायलायनो आन्था फन गंसे हरदों सिम गंसे हरदों रिसार्ज सोना हरदों बेनो जेबो हराखै आं माखौबा सोङोलै ओमफ्राय बोरो मानसियालाय ओमफ्राय रावबो गैला माइनि फाग्लासो मानो होनबा जिर'सो जाबाय आया दिनै मा जाखो उफानायाबो खावब्लेब्लेल' नुजाना ब्लद नेटासो जादों नामा रा आं बाहायदो बिदिबाथाय बाहाय नुयो आरो बोरै जाखोब्रा नोंसोर गोसो थोलायनाय समाव मा होनदों बोरैबा मा होनदों बोराब लायोना लायामोन आदा बोराबलायनायखौलाय आरो माथो बुंबावनो आरो आं गोसो थोलायबाय नालाय एसे एनैथ' थाखागोनानो नोंसिना दैदेरलायनायालाय ना आंखौ सोंदों नोङो नोंसिना खिथादो दाना मा जायामोन नोंसोरा गोसो थोलायनायाव ना नोंनो मा हरा बैनाया हा माबार खिथादो आंनोसो हो माबानि दं सोर दं माने न' खाथिनि दं आरोना बिबोनां जानाय बिबोनां जानाय दङ न' खाथिनि नों मा हरा गोसोथोनायावहाय फैनाया जोंहा गोसो थोलायब्ला बुंलायदो दाना नोंना खिथादो दाना ओइ गुमै बहा थाङो ए हम दीवाने हैं इसलिए गिरते हैं बेकरारी में है oh be onside blog thank you so much hello नो thank you so much आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद साबायखर नोंथांनिसिम ओमफ्राय आराम होनदों दाना दिनाव बाजैखौ खनबेसे लोगो हमोमोन नों आदा दोद आं लोगो हमामोनलै जोंना खाथियानो नङा आरो आं गोसो थोलायजेननायनिफ्राय खनथामल' लोगो मोनदों लोगो हमदों मिथिबाय आं जानला मोनला फैखायानोमोन फार्स्ट टाइम खनसे सेकेन्ड टाइम खनसे लास्ट टाइम खनसे दा खनब्रै जादों आरोना खनब्रै जादों ओइ र'
ओमफ्राय यार लोगो जादो दे यारजों लोगो गैया नामा होमबालाय यारागै लिंहरदों हनै लोगो जानो ओइ मानसिफ्रालाय अबेहाय खारजोबखोलै दिनैलाय गोसो थोलायनाय समाव बाजैनो मा मेथाइ जाहोनाय आंनिफ्राय खनसेल' आपेल मोनजादों बियो गैला बेनिफ्राय मिथिबाय औ खननै जादों नै खनसेया आपेल ना खमलामोनलाय आपेल मोनदां बेबो Again, I'm play. Gaban, boy, but it's money on no. Try. How many business am I like? Well, I know. नाव थाङो Oh. Kenapa? School one night. Tapi nak लांफाना school. लांफाया Lampanya. ओमफ्राय बिदि लोगो जा आं बेग हरगोन बि लोगो जानो नङाबा बे अनसाय लोगो जानो हनै गाव बेग हरगोननो सिन्था खालामनाङा बे बेग हरो नो यारा ओमफ्राय बिसोर मारै जाजोबखो दिनै दहाय एफा गोबाव थांना थायो आं गावसिनाव ओमफ्राय बिदि खालामबाय आरो आंखौ दिनै मा जाबावनांगौ जाखो सोलाबाबो सोलाबा होनना बुंबाय जायो खिथाफ्राबो थोद बिदिबा बायोलै आं थानो दाबो 7 मिनिट थांखोना माखोलै माबा 5:35 35 गल गलसो जादों नामाब्रा औ निमारदियाबो गैया दिनै फन हरखाबांगौमोनलां बेथा दाना हरथावाबो माथावाबो जाबायना यारा नों बाजैजों गोदो गोसो थोलायनाय समाव खनबेसे फन रायज्लायोमोन हाब बेखौलाय मा बुंनांगौ अनलाइनसो थायो फनावलाय मा बुंनोब्रा आनलिमिटेडसो सोखायो नालाय सानसे दोन अनलाइन खामानियाव थांबाल'नो अब्लाबो बेबो माबा लाफायोबा अनलाइन थायोमोन आरो थानाया बेबो उसुबिदाथारबाल' यार आं दहाय माबाखौ लोगो हमबायथ' आरथिखौ गाबोन भिडिअ नुगोन नोंसोरो दिनैसो सावसावजोबदों खोमालै दिनैसो 1 थारिख खोमा बोरै जाखो Kan eksernya jadi माबासो 19 नङाब्रा बांलाखौसो होनदां दाख्लैनो 1 थारिख जानांगौमोनथ' माथो 19 थारिख थांलायनानैसो खाथि खासा सावलाबायबाय सानसेथ' थायारा गोसो जाबा बिदिनो दफा दफा अनलाइन थाबाय थायोमोन आरो 1 घन्टा 2 घन्टा
हरदावबाथाय 1 घन्टा 2 घन्टा आरो नोंनालाय मुङा मा मुं आदैलाय ओमफ्राय जोंहा मा होनदों एल'ग्रा मा एल'ग्रा अलंबारसो एल'ग्रासो होनफ्लांलाय अलंबार मिक्स इउटुबार अन थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर नोंथांनिसिम लाइक डन सना थेंक इउ स' माच सनाना सफैनो हालायबाय जोंहा थुलुनिया दासो सफैदों मा मावामोन नोंलाय थुलुनि मा मावामोन नोङो हो अलंबार मिक्स इउटुबारा जोंहा अन इयार अन नै थुलुनि फैबाय नो ओंलै दासो फैदों मा खालामामोन बियो जामबिया ओइ जामबि मा खालामामोन नोङो नायखुमाग्रा सोर जानो सोर सोर दंथाय नोगोर बुरजा दङ नायखुमाग्रा बेसो यार लोगो जाबाय कमेन्ट सेक साब थुलुनि आं लेखा फोरोंदोंमोन फोरोंगासिनो आदसा फोरोंगासिनो बाबुखौ बिफा सना थेंक इउ स' माच बिदिनो थानांगौ दे बिमाया इयार फैबाय औ दे फन फैदोंमोन फन सरि साबा दङ सोर सोर दङ दे कमेन्ट हरलाय अननानै मा होनो जोंहा थुरुनिया यार फैबायनो ओमफ्राय जोंहा अलंबार मिक्स इउटुबारा अन जोंहा थुरुनिया मा होनदों सोर बेलाय बाबाय आं थांनायाव मा जाखो थानायाव कल हरनाय गैला सेस जाबा जाला बेजोंनो मा सेस जाखो रायलायगासिनो माथो सोरसो थांगोन खबाय माबा जानो थिनबा माबा खबाय साबायाव आङो सासे नोंसोमोन दाहायखुमाना दंमोन साला थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनो हानायनि थाखाय बारा गैथारला दोननाय सम जानोसै आंनाबो जोंहा बिगामसाय अन थेंक इउ स' माच थेंक इउ दे बेबि सना
ओमफ्राय थुलुनिया र' आं सोरजों रायलायबाय दं सिख्लाफोर अबेथो थांगोन मा ओंख्रि संखो बाजैया जानोलै मा ओंख्रिथाय जोंहा बिबिसना ब्रह्म बिखे हरबाय बे अनसायनो दा गावखौ थिना हाखौ मैनो हाला थाङोबा गल गल जाबाय नामा गल जादों नामालै लोगोफोर माथो कमेन्टबो फैदिया 45 जाबाय साबा दं दे आइदै साबा दं दे साबा हरगासिनो हरदे कमेन्टआ बल'नि लाइभ मेचिन बायदि होलांबायलै बियो र' दे लोगोफोर फैद' आब' लायनोबा इयार अन थुलुनि अन फरायस्लाबनो हाला दे आङो थाबायगासिनो लामासो गाज्रि दामोन होद बाहै बुस्थुखौ लायो अनलाइन अन दे लामासो थाबायबाय आङो फरायनो सोलाबला लोगोफोर गाज्रि दामोनसै आंखौ दिनै खनसेखौ
दैयाव थांनो नागिरदों दैयाव ना मोनो ना मा मोनो नायनि थुनानै थाबायबा जायो होनबाय साथाम दंबावो आदै लागाव बालाबारि बालाबारि जों हमो आरो कमेन्ट नायनो सोलाबासै दे लोगोफोर इयनबो सौफैनो हाबायमोन जोंहा टिंकु समाज सौफैबाय आंबो आब' सना थुलुनो मा होनदों अमा बेदरनो अमा बेदरसो माजों गोदागासिनो ओंख्रि संनो मोनाखै दाबो जा मा होनदों थुलुनिया आगै सना मोजां दे होनो ओमफ्राय माबाया अन सरि दै माखासे कमेन्टखौ आं गारबोनाय जाबाय लामा थाबायदोंमोन नालाय आं गैथारला 9 मिनिटल'सै आगै नो थुलुनिया जोंना ओइ डार्लिं जौसो लायबाय नामा बेलाय जौ लायाखैलै मा एम्बु थेरेद लांफैदो एम्बु थेरेद खोनाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों एके बड' ब्लगआ लाइक डन थेंकिउ सो माच थेंकिउसै आंनि लाइभआव सफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो 9 जन लाइक
आं दोनथ'नोसै नामाथाय लोगोफोर दोनथ'नोसै दे लाइभखौ दिनै दोनथ'नोसै आं दोनथ'बाय दे बाय बाय गाज्रि दामोनसै लोगोफोर जाय दासो फैदोंमोन दोनथ'बाय आङो।